गिबियावनो बयखौबो आंनि सेलाव बरायग्रोबाय। दायो आङो दंफैयो मावरिया हाजोनि थाइगेर दैसायाव। बाहाय दुगैनो फैदों आङो लोगोफोरजों। बिराद मोजां दुगैनो, ओरैबायदि गुसु दैया, थान्दानो ओरैबायदि मोजां आरो गोग्गोनो। बिराद मोजां, अन्थाइ बिराद गिदिर गिदिर दङ। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, आङो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थादो। बेबायदिनो दैया बिराद मोजां आरो एकदमबारे हाजोनिफ्राय बोहैबोनाय, हाजो सिं सिंनिफ्राय बेबायदि। नै सारमोन बिसोरबो नै बेहाय दङ। बेबायदि मोजां दै बाज्रुमो अन्थाइयाव, बिराद मोजां आरो दुगैनो। मा दै बिलाय? थाइगेर दैसा। मावरिया हाजोआव थानाय थाइगेर दैसा बियो। नोगोर मोजां नै, गुसुल'खा। नै बेलेंबोदों जोंखौ बे सारानो। दंफां साया दंबावोसो बाहाय, बिराद मोजां दंफां साया दंबावोसो नै। माने दैया ओरैनिफ्राय मोनसे फैदों नालाय, ओरैनिफ्राय मोनसे फैदों। बेनिफ्राय दै फैनाया एसे गुदुं, ओमफ्राय ओरैनिफ्राय फैनाया गुसु। बे मोखाङावनो आरो फार्स्ट मोनजेननाय थाइगेर दैसा हाबजेननायावनो आरो बे दैया। बेखौ बांद्राय गोथौआव थांनांगौनि गोनांथि गैया। गोथौआव थांबा मोजांसो जायगा मोनहैनाय नङा, बेयावनो मोजां दुगैयोबा। दुगैनो थाखाय बिराद मोजां आरो बेहायनो। अन्थाइआ मारै देरो नायलाय, अन्थाइजों अन्थाइ ज' जानासो देरो। ओरैबायदि अन्थाइखौ लोगो लांनानै अन्थाइ गिदिर जादों नै, अन्थाइ फिसाजों लोगो लानानै बेबायदि आरो।